Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे समायना ब्लगआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाग्लायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब बानायना होदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअ मा देखायलांनो हायो ना नायलांबाय थादों नोंथांमोना मा देखायनो हायो। Danger dan haile, angku enggak hayaba hana ang dan ni na bung boleh di sana. Wah. Oka boter de bondan na lagi de ekebaरे ओंखाम संनो मिलायफुदो गेस गैयाबाथ' जारलासो। Ngay दा मेंबाय आङो गारि जामफाव थसेल' मोनबाय आरो गोरानखौ गारि जामफाव ओमफ्राय इयो अर सायनो गोदि होनदो आरो अर सायनायावथ' डेन्जारखासो फाल्तु साला फाल्तु खामानि मावो दे दानदो गैयाबो बन गोरानानो गैयाखौ दा हरनि संगासेल' मोनबाय माथो थसेल' दाननायावनो गोलोमफ्रुजोबलायलायबाय। बिखिया संगासे जाबायनो ओंखायनो दिनै जाथ'बाय। बै साइडखिजा दानहैलायनोसै जंगलबारिनिफ्राय आंनिया लाबोबाय नोंनिया लायदो। गोगोम होखायो आरो दाननाया दै बारसावलायो। ए गारबाय दं आरो बा बुजायैनो जाबाय आरो दैनिफ्राय बोखांनायसो नङाबा। साननै सान्दुं दुंनांगोन सानथाम बे राननांगौबा। Sekian नांथाना थाबाय। Uya. Iya. Hei खानाय नङा दां। Hadiah मोनसेखौ फिसाखौ दोनबाय आरो। Ini jeng lama berain pedeng beriban deng ke berkuah pedeng menablisem kuah kabai. Dongo Bortoman dalang sew berain pedeng. Bondan karena berain pedeng nih. Wah bah. Buria. Buria nudeng nunelai. Wow. Boथोराबो जि गोजांदों माबोरै नुदों रे कमेन्टआव खोन्थाहरलाय मानसिखौ। दालाङा बारा गोलाव नङा खान्दारासो खिन्थु बिराद गोजौ होदों। माबायदि नुदों भिउवार्स नोंथांमोन एसे थाब-थाबैनो एसे साबस्क्राइब बानायना होदो नै। वाह बोरैबा दालां जिङाव थानानै गिलायलाङोलै। वाह दासो मोजां नुदों नै बोराय थाबायदों लामायाव गोजांबाय नै सुइटारबो गानाखै मायाबो ओरैनो फैनानै गोजांबाय। वाह
बिराद सिउ सिउ बारनांदों लामायाव बेरायनायखौ माबायदि नुदों है नै मैगंबो खादों अखिमोननिया मैगं खादों नै नोंगोरै नाय ओइ नै खागासिनो दं लायबाय आरोना ओंखाम ओंख्रि मोनानि डिउटि होननांसिगोन जोंनिखौ मोनानि जइन जालायबाय नै ओंखाम संलायबाय ओमफ्राय ओंख्रिखौ संसै आरो इयो लाइ खुदुना बुथुवा एवनोसै नै मागुर नाजों थाइगिरजों संसै आरो मागुर ना नै गोथाव थाइगिरजों